सिनेमाखौ नायनानै बिराद मोजां मोनदों मोजां मोनथारदों बिरादनो गोजोननाय थाबाय स्ट'रिखौ माबायदि बर'नि गोदोनि जे हारिनि थाखाय जुजिनाय सावगारिफ्रा बेरखांदों माबायदि बेरखांदों बिराद मोजां बेरखांदों सिनेमानि थाखाय बुंबाथ' अनेक मोजांखौनो मोनदों ओरैनोथ' बाहाय दुखुबो दं जेनेबा जोंनि बर' हारिनिनो देखायनाय नालाय ओंखायनो मोजां मोनदों आरोखि आङो सावथाल बर'नि औ बेखौथ' रियेलानो जेनेबा बै समावथ' बेबायदिनो जादोंमोन नालाय ओंखायनो जों मोजां मोनो आरो गोसो होनाबो जों नायनाय जादों आरो बेनि गेजेराव अनलायनायखौबो दिन्थिदों सावथाल बर'नि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन अनलायनाया बेरखांदों औ जेनेबा दावराव दावसि जादोंबाबो बिनि गेजेरजों जेनेबा सावथाल आरो बर'जों दा जेरैनाखि जों गोरोबलायनानै थादों थिग बेबायदिनो सिनेमायावबो बिदिनो जादों आरोखि मोजां मोनदों औ मोजां जादों सिनेमाखौथ' नायना मोजां मोनदों मोजाङानो जादों जोंनि बर'आ बिदिनो डेभेलप जाबाय थादों बेखौनो सानो आरो आसा खालामो बोथोरा मोजां मोनब्ला बहुत मोजां जागौमोन दा जेसेबां मानसि जादों बिनिख्रुइ आरो बांसिन जागौमोन आरो स्ट'रिखौ माबायदि मोनदों स्ट'रियाबोथ' ओरैनो आं नायनायाव मोजांखौनो मोनदों दानि सिगांनि जोंनि बर' जाथिनि बोथोरफोरजों खाब जानाय बायदिखौनो मोनदोंमोन आं मोजां मोनदों काहानिखौ राजा नार्जारि बिथांनि सिनेमायाथ' मोजां जाखायो ओरैनो स्ट'रियाबो मोजां जादों जेरै सावथाल आरो बर'जों गोदोहाय 1996आव घटना जादोंमोन थेवब्लाबो बर'जों सावथालजों गोरोबलायफिननाय हेल्प होफिनलायनाय बेखौ बेरखांदों आरो बेनिफ्राय बिटिसि कर्डनि माखासे सिनारिफोरखौबो देखायदों आरो जोंनि बर'नि दावहारुफोरनि काहानिफोर सेक्रिफाइस खालायनाय बेफोरखौबो दिन्थिनाय जादों आरो मोजां जादों मथा मथि सिनेमाया सोलिगोन आरो मार्केटआव जोंनि बर' फिल्मा मोनसे सावगारिखौ नुनो मोनदों जे बेयाव हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै जायफोरानोखि जोहोलावारि खामानि मावदों बिथांमोनखौ बावनाय बायदि बा नेवसिनाय बायदि मोनसे सावगारिया बेरखांदों बे बिथिङाव मा बुङो नंगौ एक्सुवेलि जोंनि माबाफोराव ससाइटियाव आरोना बुहुद सेक्रिफाइस खालायबोयो बेसोरनि सेक्रिफाइसनि थाखायनो जोंनि बर'नि दानि थासारिया मोजाङाव सोलिबोदों आरो खिन्थु माखासे एक्सुवेलि बिदियाव पलिटिकेलि माबायाव थाङोब्ला थाखा फैसा मेन गावबागाव पार्सनेलि प्रफिटनिखौ सानैनो बैसोरनि सेक्रिफाइसखौ बावलाङो आरो मानो होनबा मेन सेक्रिफाइसआ जाहैबाय बै केडार्सफोरा जायो खिन्थु लिडार्सफोरा सा थानाय जायो नालाय बिसोरनो लिडारशिपआव फैयोब्ला माखासे खेथ्रआव बावलांनाय जायो आरो गावनि पार्सनेलि साननाय मेन खाहानिया बेनो थाखा फैसा आरो थाखा फैसा जायोबा साननाय हनाय गासिबो बावलांजोबो बे रायजो राजाफ्रा बेखौ नायनांगोन सिनेमाया मोजां जादों आरो बयबो मिन्थिखागौ राजा नार्जारिनि सिनेमाया माबायदि जायो आरो लिंसार आरो फुजि बिसोरजोंबो आंबो अनेकबार खामानि मावखांखाबाय हिसाबै आंहाबो एक्सपिरियेन्स दं मोजां जाखायो बिसिनि सिनेमा मार्केटआव आरामसे सोलिगोन आरो स्ट'रियाव सल'आव मा बेरखांदों बे सिनेमायाव बहुद जोंनि बर' हारिनि थाखाय जेनेबा कालचारेल माबाफ्रा बेरखांजोबनाय जादों बेखौनो नायनानै गाहाम मोनो रायजो राजाफोरखौ नायनो खावलायगोन नामा खावलायगोन आं बयखौबो रायजो जाहाथे बर' जोंनि रायजो राजाफोरखौ नायो बयखौबो आं गुरैयै खावलायनो थाबाय आंनि बे सावथुनावदि मोनसे काहानि बेरखांदों जे जेनेबा गुबुन जाथिजों जोंनि सावथाल बर'नि जा दाङाबाजि सावगारि बेखौ माबायदि मोनदों जोबोद मोजां मोनदों जोबोद गाहामैनो नांदों